तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बेन्दोङाव थानाय जोंनि नैबे थाइगिरखारि सकनि लांगोनायाव हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा देग्लाय 11थि जोङो 6 दिननि हाबाफारि लानानै फालिनो थांगासिनो दङ। मागोनि नैथि मंगलबारखौ लोब्बा लाखिनानै जोङो बोसोरफ्रोमबो जोङो बेफोरबायदि गाजा गोमजायै नैबे ओनसोलजों लोगोसे गासै रायजो राजाफोरनो जोङो बर'नि गुदि बाथौनि सोमोन्दै फोसावहरो। बेजों लोगोसे दिनैहाय जोङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमायनानै मोजां मोनगोन दि जोङो देग्लाय 6 दिननि हाबाफारि लानानै खुंफुंनो साखाफारा जादों। बेनिनो दिनै जोंनि जा खामानि दामानि फिल्डनि बेयो 80% जोंहा जाबाय आरो गेजेराव 6 दिनसोल'सै जोंनि जे प्रग्रामा। जोङो आसा खालामो जे जोंनि जा फैबाय थानाय जे 6 दिननि प्रग्राम बे प्रग्रामा मोजाङै मोजां रायजोफोरनि अननाय, जोंनि दैदेनगिरिफोरनि अननाय आरो जोंनि जा ओनसोलनि रायजोफोरा बयबो लैहोर लैहोर फैनानै गाजा गोमजायै नैथि मंगलबारखौ मोजाङै मोजां जोङो फालिनायाव हेफाजाब होगोन, जोङो बेखौ फोरमायहरो। दिनैहाय जोङो फोरमायनो सानदों जोङो कमिटिनि जानानै जोंहा जे 6 दिननि हाबाफारि, बे 6 दिननि हाबाफारियाव जोङो बायदिसिना खेला धुला लानानै जोङो गाजा गोमजायै फालिनो थाखाय आखायाव लादों। फार्स्ट दिना जोंहा भलिबल कम्पिटिसन दङ, काबादि कम्पिटिसन दङ। बेनि उनाव सानफ्रोमबो जोंहा मोसानाय जोङो लादों। लोगोसे जोंनि गेजेराव गायक हिसाबै जोङो हरफ्रोमबो जोङो बेफोरबायदि कालचार नाइट जोङो लानाय जादों। लोगोसे 27 जानुवारिनिफ्राय जि खुंफुंनाय बे 6 दिननि जि हाबाफारि, बेवहाय जोंहा 1 तारिखै फेब्रुवारिनि 1 तारिखै जोबहैगोन। होमबा खालि जोङो धोरोमारि सावरायनाय जोङो हाबाफारिखौ लादों। बेवहाय मानगोनां जोंनि बिटिआरनि CM मानगोनां प्रमद सारखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो थि खालामदों एबा लिंहरनाय जादों। लोगोसे मेल बेखेवगिरि हिसाबै जोङो आसामनि स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारि सारखौ जोङो लिंहरनाय जादों। लोगोसे जोंनि सेन्ट्रेल बाथौनि जोङो आलासि थि बुंथिगिरि जों लिंहरनाय जादों। लोगोसे नैबे ओनसोलनि माननि आलासि बा दाब दाब जायगानिफ्राय जोङो बेफोरबायदिनो लिंहरनानै जे जोंनि असे धोरोम बाथौनि सोमोन्दै गुवारै गेबेङै फोरमायथिनाय एबा जोङो मेसेज होनो थि मोनसे हाबाफारि लानाय जादों। लोगोसे आङो नोंथांमोननो फोरमायगोन जे जोंहा मानगोनां नैबे तामुलपुर जिल्लानि MLA जलेन दैमारि बिथाङाबो हराव कालचार श' बेखेवफैगोन। आङो बेखिनिखौनो फोरमायबाय। बायलाय फानलाय मा मा दं? जोंहा ओरैनो बेवहाय बर'नि जि दख'ना, जे बायदिसिना ड्रेस आरो जानाय लोंनाय बेफोरखौ जोङो नैबेयाव गासैखौबो मोनजोबनाय जागोन। बेनिखायनो आङो आसा खालामो बयबो रायजो राजाफोरा जोंनि जे 6 दिननि जि हाबाफारि बेवहाय लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मदद आरो हेफाजाब होफैगोन, आं बेखौनो खावलायहरनाय जाबाय। जोंनिया दा खुंफुंनायानो गासैखौबो जों लाहाफारा खालामगासिनो दङ। दा जोंनियाथ' 27निफ्राय आरम्भ जागोन, 27निफ्राय 1 फेब्रुवारिसिम। आं बेखौनो खावलायनो सानो दे जोंनि बे हाबाफारियाव गासैबो बे ओनसोलनि रायजो राजाफोरा जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंनि हाबाफारिफोरखौ जाफुंसार होयो, बेखौ आसा थाबाय आङो। आरो धोरोमनि गासै रायजो राजाफोरा, जोंनि बे बाथौ धोरोम सिबिनाय रायजो राजाफोरा जाहाथे माने थोगि लाबोनानै फार्स्ट दिननिफ्रायनो थोगि लाबोनानै खुलुमफैयो। जेनेबा दुर्गा फुजाखौ थोगि लांनानै जोंनि बर' हारिफोराबो खुलुमहैयो। बेबायदि जोंनि बे बाथौ थानसालियावबो गासैबो जाहाथे निजा थोगि लाना फैनानै बे जोंनि थानसालियाव खुलुमफैगोन होननानै आं आसा खालामनाय जाबाय। आरो लोगोसे जोंनि मेलाखौ जाफुंसार होगोन होननानै आं जोंनि बानजाय आफादनिफ्राय
आसा थानाय जाबाय।